चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय 1 नं लन्थिबारियावहाय बेबायदिनो बिटिआर रेकर्डनि गेजेरजों सौफैनाय मडेल कलेज बेखौ दा मा रोखोम लुनाय जाखो आं एसे नायलाबायनोसै नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नायफालांनो हागोन। दा नै माखासेफोरखौ बेफोरबायदि थिं होजेननाय जाबाय आरो ओमफ्राय दा माखासेफ्रा दङ हनै। ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै आरोना, नोंथांमोनाबो नायफालांदो। लागाव मोसौआबो रोजाबगासिनोसो दं माथो। दा नै बेथ' जाबायानो फ्रायहिन। दा नायदो नै फार्स्टआवनो गेटआ बेजोंनो जागोन आरो नै दा गेटखौहाय बेबायदि खालामनाय जादों नै बे मोखांजोंनि गेट आरो हाबजेननाय गेट दा बेबायदि बानायनाय जादों आरो नै। ओमफ्राय खोनानो मोन्दों 2023 नि 15 आगस्टनि सिगांनो बे मडेल कलेजखौ अपेनिं खालामगोन होननानैहाय खोनानो मोन्दों। दा बेबायदिनो आरो नै गासैबो खामानिया फ्रायहिन जाबायानो। दा बाखि रं होनायनि खामानिल' दंसै, ओमफ्राय वायरिं खामानि बेफोरबायदि आरोना। फ्रायहिन गासैयानो जाजोब्बायानो। नै नायनानै लादो नै गेटआबो बेबायदि बानायनाय जाबाय नै बरियानो नै बेबायदि आरोना। दा नायदो नै हरैबो लुबाय आरो हनै बै गंसे आरो बै गंसे गंथाम आरो ओमफ्राय थिनथाला लुनाय जाबाय। ओमफ्राय गोजौनिखौ लानानै 4 थाला आरो ओमफ्राय नै ओरैबो दङ गोलाव लुखादों। ओमफ्राय ओरैबो दङ नै गोबाङैनोखा। खयथा जागोनथाय एक्सुवेलि आं गोजौआव गाखोनानैसो साननोसै। ओमफ्राय नैबेबो बेबायदि आरो दाथ' आं गलगाल थानाय हिसाबै मोनलायलाङाखिसै हिसाबाखौनो। ओमफ्राय आं गोजौआव गाखोनि, नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन आरो। दा फाइनालि आङो थिखिनियाव गाखोबोबाय आरो एकदमबारे गोजौथाराव फैबाय आङो। 3 थाला एक्सुवेलि उखुमखौ लानानै 4 थाला जायो आरो। दा नै नायदो बेबायदि लुदों आरो नै। ओमफ्राय नै बैयावबो गंसे गंनै गंथाम गंब्रै दं आरो मथा मथि थाइ लुनाय जादों गंब्रै। ओमफ्राय बिनि साहा बैयाव हनै बेखौबो लुगासिनो दंबावो, बेबो गोलाव। ओमफ्राय बेजों लोगोसे नै बैबो खयथाला बानायगोन दा लुगासिनो आरो। ओमफ्राय नै ओरैहाय ओमफ्राय हनै गाहायाव मानसिफ्रा फिसाल' नुहुरो आरोना। ओमफ्राय दा नै ओरैहाय गोजौआवहाय दंफैयो नालाय आङो। ओमफ्राय नै बेबायदि आरो ओमफ्राय नै बै सानजाथिंजाय गंनै दंबावो आरो हनै आं देखायनि एसे सानजाथिंनिखौबो। ओइ नै बेबायदि आरोना। बेलाय हनै दा बोसोरथामनि गेजेरावनो बेबायदि हाबाय आरो ओरैबायदि स्पिड मावखादों। बोसोरथामनि गेजेरावनो बेबायदि साक्सेस जाबाय आरो दासिमावहाय बेबायदि। ओमफ्राय माखासेयाथ' आरो लुगासिनो दंखायो ओइ नै बैफोरो। दा आङो नैबे न'आव गाखोखांबाय। ओमफ्राय दाना आङो नै बै न'आव गाखोहैनायसैलाय आरोना। बिराद मोजां लुनाय जादों नै ओरैबायदि सलिड आरो न'आथ' नै बेबायदि आरो। दा आं गोजौआव थांनोसै, गोजौआव थांनानै नायनोसै आङो। नै गाखोनोसै आरोना, सिरि मोनसे गाखोजेनबाय। ओमफ्राय नै ओरैहाय गोलैगोनलै बिदि दा गाखोलाबाय। ओमफ्राय फाइनालि गोजौआव मोनफैबावबाय आङो। नै बेबायदि आरोना, नै गल होदों आरो लुनाया नै बेबायदि आरो। नायदो नै बेबायदि गल होदों आरो। ओमफ्राय नैबे आं गाखोनाया मोनसे जाहैबाय आरो नै बेबायदि बेबायदि आरो। ओमफ्राय उखुमनिफ्राय बाज्रुमोब्ला नै दैया बेबायदि आरो ड्रेन नै बेबायदि। दा आं गाहायाव थांफिनगासिनो दं आरोना। नै सिरिया बेबायदि आरो दासो बानायगासिनो नालाय बेबायदि आरो सिरिया। ओमफ्राय दा गासैखौबो मडेल कलेजखौहाय लुनायफोरखौ नायदिंजोब्बाय आङो। नायदिंजोबनानै ओमफ्राय नै दा फंबायमोनजोंहाय एसे 12 बाजा जानोसै आरो नै मडेल कलेजनि गेटआवहाय
नै गोथाव गोथावखा नै ओरैबायदि मोजांखा ओमफ्राय जोबलान होफैखायो बैयावनोखा खाथियावनोखा ओमफ्राय नै बेबो गोदैल' आरोखि ना